थुलुंगानाव बेरायहैनि एसे थुलुंगानाव बेरायहैनो नागिरदों लामाया जाबायानो सापागुरि टु मालिबिथा आसामाला लामाया बाखि दंबावो साहा थुलुंगा बिथांनाव बेरायहैनि दिनैहाय न'आ मा जात बानायनानै लाखैयो दाखालि प्लास्टिक नै बेबायदि बानायना लाबायलै न'आ नै माथो मा खालामदोंबा ओंखाम संदों आदसा मा ओंख्रिलै आं एसे बेरायफैलायबाय नै दिनैहाय माथो गया हाग्रा एवजोब्बाय नोंलाय गांसो थैनायनिबो सारबाय माथो सारदों हाइजेक ना माथो ए बेसेबांथो लाया माबायालाय ए बेखौ इयाव उन्दुले नों दानिया आदसा नै दानिया इयावसो उन्दुसै आरोना नै नायदो नों माथो थिं होबाय हाब टेनसन गैलालै इदिला गोजौआव थिं होबाय नै ओमफ्राय उन्दुनाया मा उन्दुयो नैबेयावनो हायावहाय नैबे सेनजा गथा गथियावनो बनान आदसा थिङा गोदान मालाथो बायखो ए खाथाबखाबाय दा ने बरिया नै बिदि मैगंफ्रा बेनो ने आदसा संसार खावा मैगंफ्रा बेनो आरो ओमफ्राय नै संजागासिनो दं आसोला मा ओंख्रि संखो बे ओंखामसो ए ओंखामसो ओमफ्राय ओंख्रियालाय माथो ओंख्रि सङो ओंख्रिया आलु संगोन आलु आदसा ओमफ्राय नैबे मा मा बुस्थु लाबोखो माइरं माइरं ओमफ्राय खरसा ओमफ्राय नोमायालाय हजों थागोन ने न'आ बामाराव मोनसे जाहैबाय ने खारलांनाया औ ओमफ्राय बेयावहाय नों थासिगोन जाहैबाय ओमफ्राय हिनजावा फैयानो नोंनिया बेखौथ' मिथिला दाखालि फन हरदोंमोन दा माथो होनहरदों जिखुनु बेखौ खबर गैया आदसा खबर गैया ने नानियालाय स्कुल हाबगासिनो दा औ नानिया स्कुल हाबगासिनो दे ओमफ्राय नोंहा गायग्रा हाया सिथो गायदों गायग्राया बन्द'कआवसो दं बन्द'कसो होलायबाय सिथो लादों माबा बै मा होनो खान्थाल बुहानि हिनजाव ए आनै हाब ओमफ्राय बेफोरो इन्जुरफ्रा एसे मोजां खालामना लादोरा माबाया नै बियो ओमफ्राय होजोंहाय गेस दंना गैया औ नोमाजों ओमफ्राय नोंनानावजोंल' थायो दा होजों बेखौ सारजोब्बायनो ओमफ्राय गयावहाय सारजायो इयो रानदामा हाग्रायावसो सङो ओमफ्राय गय माबायाव सारना अजानाय नङा दा ने अजाया ए बिदरफोर बायनानै जाफैया बिदर जायो ओमफ्राय ओरैनो खामला मावलाबायबाय जाहैबाय ने इयाव हाजिरा मोनला मावो जाहैबाय बे गामिनिफोरा नायदोंब्ला हाजिरा नांगौब्ला लिंहरनो हागोन ने नै थुलुंगाखौहाय बोननो फैनानैहाय न'आवनो फैनानै लांफैनो हागोन लिंनान न'आथ' थिं होबाय ओमफ्राय थांफिनखालै दा नोंबो थाखानोसै दा एसे माने खामानि जोबबा थांलाय फैलाय खालामगोन देनांफोर ने औ ओमफ्राय हायाबोथ' नोंनि जाहैबाय इयो थख'सेया ने औ फाननो नाङालै हाफ्राखौहाय एकदमबारे बायनो हाया हा बुस्थुआ जामनाय गैया जिनाय गैया गारिफ्रा गोदान बायो दान बायगोन दान बोरायनानै जिगोन ओमफ्राय स्कुटिया नोंनिया बयनफिनले उनाव बयनगोन एसे उनाव ए बेलेग बयननोसै माबायाव लांबाय दा माबायाव लांफिनबाय दा एकदम खेस्टि मोनफिनदो हजेनखोमोन खेस्टियाथ' खेबसेबो हरनाखै ए फार्स्टआव लांबाय ना मथा मथि नैबे गाव बानायनायनि जाहैथिबाय ओइयाव गेजेराव माबा सोबावरा औवा बिखाव सोबावनायबो दा दिनैहाय थुलुंगानावहाय फैदों आरो खाथि नालाय आंनिया ओरैनो जास्ट नायफैलायबाय आं दाखालि नैबेयाव उन्दुखादोंमोनलै हरसेसो उन्दुआ नैया सप्तासेसो बारा जादों दा उन्दुनाया ने अयथासार गोबाव उन्दुखादों बारहुंखा बारलाबो ने अयथासार बार बारदों होनब्लाबो उन्दुखादों इयो नैबेयावहाय बोरै उन्दुखो गावसो मिथिगौ आरो नैबेयावहाय प्लास्टिक मोनब्रैल' होखादोंमोन औ मोनब्रैलायनो हायोबा मोनसेल' होना खुन्थिया मोनब्रै नैयावनो माबादों आरोखि थादों आरामनो उन्दुखादोंमोन
ओमफ्राय गुवाराबो बेजों समानल'खा नै बोरै उन्दुखो गावसो मिथिगौ होद मालाबा बिदलायला आलासि जालांगौलै नोंसिनाव दे आरामसे बिन्दासनो औ इन्टारेस्टनो होद नाबो हमना जानांगौ जोंहा औ नैयाव दंग'आव नैबे दंग' इयो नोगोद ना मोनो औ दे होमब्ला आरामसे मुसारिबो लाबोखाबाय दा थाम्फैफ्रा अरनो हाले ने दे मोजां जाबाय